जागायजेनदोंमोन। दिनै जोङो गुबुन जिल्लायाव बेखौ फार्स्ट टाइम जों जागायफिननो हादों आरो थारैनो जोङो गोजोननाय मोनदों। स' बे माइनावस्रियावबो जोङो ससाइटि डेभेलपमेन्ट एन्ड रिफर्मेसन कमिटिखौ जों दाफैनो हादों, बेवहाय जोंहा गोजोननाय दङ। स' जोंनि बायफ्लेनाय समाजखौ जोङो माबोरैहाय थिग खालामनो बे थांखिजों जों बे कमिटिखौ दादों। जोंनि जौगानो हायै समाजखौ जोङो माबोरैहाय जौगाहोनो बेनो बे कमिटिनि थांखि। खारन दिनै जों नुदों जोंनि समाजफोरा मानि थाखाय जौगायाखै, माखासे गोरोन्थिफोर जोंहा दङ। दिनै जाय टाइमाव बुहुमनि सुबुंफोरा अखाफोरसिम थांबाय, जाय टाइमाव बुहुमनि सुबुंफोरा 150था 200थाला न' बानायबाय, दिनै बे समावबो जोंनि समाजनि माखासे सुबुंफ्रा बा जोंनि समाजा दिनै माखासे गाज्रि आखुफोरखौ नागारनो हायैनि थाखाय जों जौगानो हायाखै, बेखौ जों बुजि मोन्दों। बेवहाय जोङो बे ओनसोलफोराव फैनानै जों सावरायलायदों, जोंनि बे गासै गाज्रिफोरखौ नागारनानै जों गुबुन जौगानाय हारिफोर बायदि बा गुबुन जौगानाय सुबुंफोर बायदि जोंबो जाहाथे जौगानो हायो, बिनि थाखायनो जोङो बे SDRC society development and reformation कमिटिखौ दादों आरो बिनि सायावनो जोङो गोथौवै जोङो सावरायदों। आरो स्पेसियेलि जोंनि इयुथ्सफोर जायफोरा जोंनि भबिसत, जोंनि फिउचार, बिथांमोननि सायाव जोङो बांसिनै फकास खालामनानै बाथ्राफोरखौ जों सावरायनाय जादों। खारन दिनै जों नुदों जोंनि लाइमोनफोरा जाय समाव जोङो गोग्गो सोलोंथाइ लानांगौ, जाय समाव जोंनि हेल्थखौ जोङो गोग्गोयै दानानै लानांगौ, बेबायदि समाव दिनै जोंनि लाइमोनफोरा फरायनायखौ नागारनानै गेलेनाय बायदि मोजां माने खामानिफोरखौ नागारनानै जौ जुवाजों माने ड्राग्सजों गोदोसोनानै थानाय नुदों। आरो बे जोंनि भबिसतआ बे जोंनि लाइमोनफोरा नस्थ' जानायखौ जों नुदों। आरो बिनि सायाव जों सिरियासै जों सावरायदों, खारन जोङो बेखौ हमथानो हायाब्ला जोंनि भबिसतआ खोमसि। बेवहाय मोनसे बाथ्रा दङ जे दिनैनि लाइमोना गाबोननि दैदेनगिरि, अर्थात दिनैनि गथ'आ गाबोननि दैदेनगिरि। स' दिनै जोंनि गथ'फोरा गोग्गो महरै जुदि थायाब्ला, मोजां जुदि इनभाइरनमेन्टआव जुदि देरनो मोनाब्ला, जुदि मोजां केरेक्टार बिथांमोना गथ' समाव बा लाइमोन समाव दानानै लानो हायाब्ला फैबाय थानाय समाव बिथांमोना दैदेनगिरि जानो हानाय नङा। आरो बेबायदि जायोब्ला जोंनि समाजाव दैदेनगिरि जोंहा आंखाल जागोन, बेबायदि जायोब्ला जोंनि धोरोमाव दैदेनगिरि आंखाल जागोन। बेवहाय बेफोरखौ गिखांनानै NDFBआ SDRCनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोरखौ हमथानायनि सायाव जों सावरायलायदों। खारन जोङो बुहुमाव हारिखौ थांनानै थाथों होननानै जोङो दावहा होबोदों, बुहुमाव जोङो जौगालांथों होननानै, जोंनि हारिया जौगालांथों होननानै जोंनि गोबां लोगोफोरा जिउ बावबोदों। बेवहाय जोंनि बे गासै मावबोनाय जारिमिना जिहेथु मिसा नङा, नंखाय नङा, फावथिना नङा, रियेलमोन, बियो दै गुबैथारदों, जिबन होदों, सुप्रिम सेक्रिफाइस खालामदों जोंनि लोगोफ्रा। बेवहाय जों बै मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै बे नस्थ' जानाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो हमथानो, समाजखौ जौगाहोनो जों सिन्था खालामनानै बे SDRCखौ जों दादों। ना गोबां आफादफोर दङब्लाबो जोंहा बहाबा थालांदों, जों बेखौ जोङो बुजि मोन्दों आरो नोजोर बोनानै जों गम मोन्दों। दिनै आफादफोरा जोंनि गेजेराव दङ, जोंबो NDFB हिसाबै आफादानो दंमोन, थेवब्लाबो जोंहाबो थालांदों। थालांनाय गुबै खार'ना जाहैबाय जि समाजफोराव जि जेंनाफोरा नुजादों बे समाजफोरा दिनै लोरबां जादों। थ' मोनसे गामियाव मोनसे समाजाव सोर गथ'आ गान्जा सोफांदों, सोर गथ'आ जौ लोंहांदों, बेखौ संगठना मिथिया, बेखौ दैदेनगिरिफोरा मिथिया, खिन्थु बै समाजा मोनथिगोन। नङाब्लाबो बे समाजनि सोरबा बेक्तिया मिथिगोन जे बे गथ'आ गान्जा सोफांदों, बे गथ'आ ड्राग्स लानो नागिरदों, बे गथ'आ जुमाय लोंहांनो नागिरदों, बेखौ दिनै समाजनि सोरबा सासे बेक्तिया मिथियो। थ' बेवहाय जोंहा समाज थिग नङिखाय, गावजों गाव अनलायनाय गैयिखाय दिनै बेबायदि संगठन थासेयावबो जोंनि जेंनाफोरा जोबनानै फैयाखै, बेवहाय बारानिफ्राय बारा जाबोदों। बेखौनो जोङो नोजोर बोनानै जोंनि बे गोरोन्थिफोरखौ जोङो माने सुद्रायलायनानै दाफिननानै गोग्गो समाज दानो जोङो सिन्था खालामनानै बे SDRCखौ जों दादों आरो।